पुला चिनी बुबाग्रानो हामबाय चिनी पार्टी प्रेसिडेंट बीके रांखल हामबाय चिनी एलओपी अनिमेश देबबर्मा ते हामबाय चिनी YTF नि प्रेसिडेंट रुनियल देबबर्मा ते जतो MLS MDC ते चिनी EMs रगनो पाइपलाया हामबाया फरो ते हामबाया फरो चिनी ओरो फाइमानजाक जतो वारियर रगनो बेलाइका हामबाय तिनी आनी टॉपिक उनका young elected representative and responsibility तिनियो मा सानाय young elected representative नि बाहाय सामुं ते बिनि responsibility तामो तिनियो आंबो काइसा young no representative एवं इलेक्टेड मेम्बर TTADC नि MDC ओ हिसाबे आनी स्ट्रागल न आनी हिस्टोरी नांग मा सासिनाय जेफ्रु पुइला आं MDC उंगना सकां चिनी बुबाग्रा चिनी मायागनां बुबाग्रा आनी नुगो फायो आफ्रु कांग्रेस दंफ्रु तिनियो आनी बुबाग्रा काइसा कगनो सावो जे पुइला जाति उलो पार्टी पुइला जाति उलो पार्टी हमाबायनो बुबाग्रा आनो रिंगो फाइदि जों दफानि बागै सामुं तांना नांनाय आबोनि बागै आनो रोंमाबायनो आं तिनि बुबाग्रानि लगे फायो आबोनि परे जों जतबो NGO खलायलेखा चिनि तिप्रासानि जों साइमानो चिनि तिप्रासारक गोबां मा गोरै जागा दंगो अ जागागो निजेनि पार्सोनेल रां रगै बुबाग्रानि हेल्पनि बिसिंतै जों गोबां मा सामुं तांखा माइरं बाखा नुक गोरै रंनो नुक ताङै रखा अमा हाइकेनो चिनि स्ट्रागल दंगो आबोनि परे इलेक्शन उनखा बुबाग्रानो चंखा आनो बोसारमानि परे जिति फाइमानि परेबो जों साइमानो चिनी ताबुगो मानथाय जे तंगमानि जों ताबुगो मायाखो आबुंखा ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों NGO नि सिमि सामुं ताइ फाइमानि त्रिपुरा मथागा हामानि परे चिनि काइसानो डिमान्ड तंगमानि अ डिमान्ड उनखा ग्रेटर त्रिपुरालेण्ड अ ग्रेटर त्रिपुरालेण्ड माया साक चिनि चबा चलिनाय चिनि चबा मा खलायनाय चिनि दफानो जों बुसकाङा तलांनानि बागै जों यूनिटी मा तंनाय तिनियो बेलाइखनो दुखु नांगौ आनी कन्स्टिट्युएन्सि आं नायखाय चिनि एरिया को जे तंनाय चिनि त्रिपुरा सारक तंनाय गोबां मा जागागो ताबोबो दै गोरै स्कुल नोक तंमानि स्कुल नोगो टीचर गोरै स्कुल नोक गोबाय अबनो सोनामनानि बागै तिनियो स्टेट गभर्नमेंट जोंनो रां रह जागिया इवेन नरक नुगुइ मानका चिनि ADC एरिया को जे टीचर तंनाय जे कर्मचारी तंनाय बरगनो बेतन पर्यन्त रैया खलाय तनमानि अबोनि बागै जों ताबुक चिनि मानथायनो साननानि बागै आबोनि बागैनो ग्रेटर त्रिपुरालेण्ड नांगौ ताखुकते बुखुग्र अ ग्रेटर त्रिपुरालेण्ड मायासोक अ ग्रेटर त्रिपुरालेण्डनि चबा खलायनानि बागै जों जत थानसा हिनि सामाबाय उंया थानसानि सामुं मा फुनुंनाय अब नों आं जदि थानसा खलायै चिनि चबा जदि गराक लेखाय चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड केबो कासुक माया ताखुकते बुखुग्र तिनी मा सावो तिनी आं दुखु नांगो जेफ्रुगो आनी एरिया को थाङो तिनियो मा सानाय बिलुनिया हाई एरिया को आनी जागा क्लाय दंगो अ जागा थांमानि प्रथम जखन फिल खलायनि थाङो अ जागा आं नुखा चिनि त्रिपुरासानि एरियानि चिनि त्रिपुरासानि नुगो आसुगै बुइनि दफा खात सागो आसुगै चुवाक नङै दंगो जोंनो सावो नरक अरनि थांदि नरक जदि अरनि थांयांकाय जों सारिगो बुजांनाय चिनि हागो दङै जों सासन खलायजागो बुइनि दफा बाय ताखुकताय बुखुग्र बेलाइखे मकलि मुक्ति क्लायो आबोनि बागैनो जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड नांगौ चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड माया साक जों चिनि हा चिनि दफानि बागै
जों थैरनि नांनाय चिनि बुबाग्रा सावो थैरनि नांया थानसा दंखाय चिनि जाति दफा मोथां जागनाय आं सावो जोंबो नांखा हांखाय थैफोना रयमानो किन्तु चिनि दफानो फैला मोथांनि नांनाय चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों अचबाना जों साक्सेस खालाय फुनुंनाय ताखुकताय बुकुरो चिनियो बेलायका हामबाय चिनि एमएलए रक जेबाबे विधानसभागो थाङै तिनियो चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्डनि कक सामानि अबहाय सारा त्रिपुरा राज्यगो फार्स्ट टाइम जों नुगो जे एमएलए रक चिनि दफानि बागै सामुं ताङै दङ अबबायनो जों प्राउड मावनाय ताखुकताय बुकुरो अबनि बागै चिनि बखागो बेलायका तंथौ फायो चिनि बखागो एनार्जेटिक फायो बरक हाय बरक तंमा बागैनो जों वानसगो जे 13 जन एमएलए तंनाय अब जों गुबै गुबैनो एमएलए हनि चंगै मानखा हनि खाख्लायो अब सिमिया तिनियो चिनि एमडीसी जारा तंनाय चिनि ईएम जारा तंनाय जोंबो माहायकेनो सामुं ताङै फार्स्ट अधिवेशन जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड रेजुलेशन पास खालाय हरो ताखुकताय बुकुरो अबनि बागैनो चिनि सीएम तै चिनि महाराष्ट्र जों बेलायखेनो खातं थगो चिनि महाराष्ट्रनि नेतृत्वे जों जे ग्रेटार त्रिपुरालेण्ड रेजुलेशन पास खालायमानि अब चिनि बागै बेलायखे काहाम एवं आं वानसुगो जों जदि थानसा जदि तङै मानखा हांखाय चिनि बुबाग्रानि बिसिंतैनो जों वाइसा चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड सोनामै फुनुंमानाय ताखुकताय बुकुरो अबनि बागै जों यूनिटी मा तंनाय अबनि बागै जों थानसा मा तंनाय अ थानसानो सोबायनानि बागै गोबां मा बरक जोंनो तिनि बिभ्रान्त खालायनि नायनाय अ थानसानो सोबायनानि बागै जोंनो विभिन्न रकम प्रलोभन फुरुंनि नायनाय ताखुकताय बुकुरो अबबाय जों कुनु दिन पाइजांनाय बरगिया ताखुकताय बुकुरो चिनि हा चिनि शासन जत दिन खालायमाया तत दिन पर्यन्त जों बुबाग्रानि लगे तंनाय आं नरंनो कग्रगो नरगबो बुबाग्रानि लगे मा तंनाय ताखुकताय बुकुरो अबहायके जों सोमाय मा तांनाय तिनियो मा सावो तिनियो चिनि दफानि बागै गोबां मा बरक तिनि हामिया साया खालायनानि बागै चिनि दफानो एरें खालायनानि बागै गोबां मा बरक चाइतो गइतंगो अबबाय सिमिया चिनि हा चिनि आफा चिनि आमा जे जोंनो हा रय कलांमानि अ हा चिनि हा अ हानो जों केबनि थानि याफारि रय मांगलाक चिनि हा चिनि शासन खालायासाक जों बुबाग्रानि लगे तंनाय चिनि बुबाग्रासे चिनो अ हा चिनि हानो सोनामै कलांनाय होनि आनि बिश्वास दङ ताखुकताय बुकुरो तिनियो बेलायखेनो जों तंथंनानि जरा जे फार्स्ट टाइम चिनि अ त्रिपुरा राज्यगो जों 13 जन एमएलए लागै अपोजिशन लिडार हिसाबै जों सामुं ताङै मानो एवं चिनि अ त्रिपुरा राज्यगो चिनि एडीसी चिनि यागो दङ अबनि बागै जततुक जों सामुं खालायमान जों नरंनि बागै खालायनाय एकजन लिडार यां लिडार हिसाबै नरंनो आं सानाय इलेक्टेड आनि जे टपिक दंमानि अ टपिक उनखा जे यां लिडार जे इलेक्टेड बट बिनि जे सामुं अब बिनि तामो आनि सामुं एवं जारा यां लिडार तंनाय बरंनि सामुंखा चिनि दफानि बररक चिनि जे यां जेनारेशन तंनाय चिनि यां जेनारेशन तामुनाय चिनि हा चिनि शासन जों नायो नाबले चिनि जारा यां जेनारेशन तंनाय अ चिनि हा चिनि शासन खालायासाक जों जे इलेक्टेड मेम्बार तंनाय जों जतबो थानसा मा तंनाय जों थानसा खालायै चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों सामलायनाय ताखुकताय बुकुरो अबनि बागै चिनि जों जतबो जों थानसा जों यूनिटी मा तंनाय जों जत दिन थानसा दं तत दिन जोंनो केबो सोबाय मैया जत दिन जों थानसा खालाय फुनुंमान केबो जोंनो उखलुगो कसमैया अबनि बागै जों ताबो थानसा खालाय तंमानि बिसिंतैनो चिनि हा चिनि शासन जों मानिनाय दङ ताखुकताय बुकुरो अ चिनि हा चिनि शासन सोनामनानि बागै ग्रेटार त्रिपुरालेण्ड हायाखाबो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन रयासाक जों बुबाग्रानि लगे तंनाय कन्स्टिट्यूशनल सल्यूशन रयासाक जों बुबाग्रानि अचबागा तंनाय जों जतबो पाल खालायै थानसानि बार्ता जों मारनाय तिनियो बीजेपी जत साथों सबका साथ सबका विकास पन साथों जों नुखा चिनि एडीसीओ चिनि पूर्व वक्ता गोबां मा सायख्लाहा जे चिनि ताबक जे बाजेट तंमानि सबका साथ सबका विकास होनमानि चिनि एडीसी एरिया एलाकागो ओनली 2% जोंनो रोजागो डेभलपमेन्ट फान्ड अबदे सबका साथ सबका विकास अबनि बागै जों आन्दोलन मा खालायनाय तिनियो
चिनी आमानि कक बरक जे सानाय जों सायो जे चिनी रोमान स्क्रिप्ट नांगौ जों रोमान स्क्रिप्ट बाय सुइखांखाय चिनी कक थाइनो जों सुइमानो गाहाम खलाय जों परिमानो अबनसे चिनी कक थाइनोसे डिसाइड खालायनाय बुइनि दफा दे जोंनो डिसाइड खालायनाय अबनि बागै जों आन्दोलन खालायमानि चिनी टीआईएसएफ जेबाबे आन्दोलन खालायमानि बिसिंतै बरंनो जेबाबे अत्याचार खालायमानि चिनी हागो तङै जों अत्याचार खालायजागो ताखुकताय बुखुग्रक चिनी बखागो मुक्ति खालायो अबनि बागैनो जों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नांगौ ताखुकताय बुखुग्रक ग्रेटर त्रिपुरा लेन्ड माया साक चिनी चबा चलिनाय चिनी फानदनाय चिनी थैरनाय तफनो चिनी ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जों सनामै फुनंनाय आसंनो कग्रुनाय ताखुकताय बुखुग्रक ते बलाय कक सागलाक जतन हामबाय जतन खुलुमका चिनी बुबाग्रा आयोग लक्थं चिनी त्रिपुरा मथा आयोग लक्थं चिनी दफा दाक्तिनो मथां जाथों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जतन मानथों हने जतन खुलुमबायका हामबाय ते खुलुमबायका